लेखा हामबाय दिनैहाय जराव जों जायगायाव फाइसौ फाइजाक जोंनि महाराजाबो फाइ दाबावनो थांफायखा जत वार गामि हयতো सुरुखाय सिंलों तरबां बैरागी बारे निनि दागमुरा पुरा वाइमुरा एडिसि विलेज नि जत वातै नकबार बाय फ्लाड एफेक्टेड फैमिली रक बाय मालायनायनि बागै दिनै बुबाग्रा फाइखा जों नुखा अर जायगायाव गोबां मानो पेडी लैंड दं नस्त दं खाताक्लाय बसर गायसेनि पूरा इनकाम पाइखा बनि नगो परमानेंटली जे इनकाम सोर्स दं माने बाहेरावबो नस्त दं थांखा बे जों जतन साइमाव चिनि टिटि एडिसिनि बखाखै जों चिनि थाने एग्रीकल्चर नि कम्पेसेसन रनानि बागै कुनो फान करे निनि तामसनाय प्लांटेशन नि बागै कम्पेसेसन रनानि बागै कुनो फान करे हाइफानो जों चिनि डिजास्टर नि बागै जों 1 करोड़ आलादा कायसे फान अलॉट खायखा जाते बरनि नक बायनाय दङ जों किसा मासा 3 नक बाय चुबानानि बागै बनि सिगां जों जतनि साइ सिगां जों तिप्रा मथा चिनि वार्कार रक बाय जों अर जागा चाजांनाय नि रेशन नि व्यवस्था रक जों जे चिनि लेभेल चौकमानि जों बुसुजरा चौकमा अमहाय जों रय कलांखा दागमुरा अंथों सिंगलों गामि अंथों तरबां अंथों जे चौकमानि जों साफिसियेंट बरनो सुबायमाया ठीक আছে जों माने उतानि के जे हारे त्रिपुराव फ्लाड एफेक्टेड माने परिमाण जों जतन साखा प्राइमारिली असेसमेंट न 15000 कोटी डैमेज हाफो 15000 कोटी त्रिपुरा हाय चिकनते राज्य बिख्रा राज्य वो राज्यनि बाजेट सि 27000 सि बसरंग आ जागाव ताकलाय बसर कायसे सि प्राइमारिली असेसमेंट 15000 कोटी गे अमनत एडिसि रवनि कोनो सम्भव या एडिसिनि बिसिं जों सुदु चिनि ऑफिस ते कयेकटा प्रॉपर्टी एडिसिनि प्रॉपर्टी सिमिनि जों प्राइमारिली असेसमेंट खायखा 187 करोड़ तेबो जों उलो मानाय फिशरिजनि गोबां मा दङ डेमेजिं माने एग्रीकल्चरनि गोबां मा डेमेजिं माने दङ कम से कम चिनि एडिसि आमचाइनि डेमेजिं मानेबो 700-800 करोड़ हाय थांगै बेने अमत जों जतन सिउ चिनि एडिसिनि हयते अमनो चुबावानि मतो ताबाव गरै इभेन स्टेट दो बहायनो स्टेट गवर्नमेंट बे आसे गोबां रां चुबावानि मतो बरनि फान गरै जदि सेंट्रल गवर्नमेंट फाइनेंशियल हेल्प माने पैकेज रया के ताक्स जरा जों खोनाखा 40 करोड़ पैकेज रखा अमित शाहनि तो दोनो खा रां थाइखा गे जों अर जागा सरकारनि सिमी तमा खाइमा बनो नाया जों सिनि पार्टीनि लेभेल नि हयते सिनि वर्कारनि साखथार मुबाय जों बसुक सुबामा अमसुक सुबाय दङ जनगण जे फ्रजरा हाय आफ्र जों जनगण बाय दङ तावनानि चातियावबो आर बसकाङावबो चातियावनाय ते कायसा आइफ्र 27 फेमिली नै साजाबो हाइफानो गोबां मा फेमिली जोंनि प्रसाराव तो जों हाजालाय माने तंको जतन सिउ जायति गोष्ठीनि नव तंग खानि बाङै गभर्नमेन्टनि रेकर्ड बरक अनेक समय रेकर्ड ति साजाय आङै थां खानि बाङै रेशननि व्यवस्था बङिया अंगु जों अरसिमि या जदा जागा जों केमो तंग या गोबां मा नव ताने के जायति गोष्ठी तंग जायति गोष्ठीनि थाने जों जरा हाया जरा थांलायो अमा हाके जों एसडीएम नो वीडियो नो डीएम नो आं कक सालाय माने या गल्ल जों बरनो साखा मैक्सिमम जाति गुस्तियाव थाङो तानि के अर केम्प तंनानि निरक जतन नुक दं माहाय स्कुल केम्प तंनानि के ना अर सैनिटारिनि व्यवस्था दं ना दै नुजानायनि व्यवस्था दं ना अर थुजानायनि गाहाम व्यवस्था दं रि करे मंसा करे के बै जतन माहाय जरावां के जाति गुस्तिनि व थांपायो के रेशननि व्यवस्था मायां दंफोर जों एसडीएम बाय चलायखा वीडियो बाय चलायखा इवेंटनि अरनि आमसाइनि वीडियो उंथों एसडीएम उंथों ताक जरा माने कोऑपरेटिव खाइ दङ ब्लाई हेल्पफुल एस ए ऑफिसर हिसाबै बरनोबो एप्रिशिएट मा खायनाय जे अमाहाय जराव बर गाहाम कोऑपरेशन खायखा सुबाखा जों जेफ्रो बर इनफरमेशन मायां जों साखांके बर खाइ रखाय अमाहायके जों एडमिनिस्ट्रेशन हयते पार्टीनि हयते जोंनि दफानि हिसाबै जों सुबावैनो ताबक सुजरा मोटामोटी जे नांमानि चानि मुसुकमानि न मासे फनो बरनो जों जथेस्थ चाजानाय नुजानायनि व्यवस्था खायो